एसआइ फेमिलि ब्लग सफैबाय जोंहा नै माजों फैखोलै आगै ट्रेनजों फैखो ना माजों फैखो थाब सफैबायलै आगैया मा ओंख्रि जानानै फैखो बाजै मोनजुलि होनदों आरोना एसआइ आगैया मा ओंख्रि जानानै फैखो एसआइ आगै बायारा आंना एमबि गैला आयै आगै सोरना एमबि गैला नोंना दहायसो लोगो जादोंमोन ना जोङो आगै नंगौथ' दहायसो लोगो जादोंथ' दहायसो दे जेबो नङा आगैयै गाबोनफोर फै जेबो नङा 1K जानोसै नोंनाबो माथो आंजोंनो समान समानफ्राम परमद बाजै लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खुमब्राजों दाउजोंलै बाजै मासे गोथाव ओंख्रिहाय एसआइ आगै आरबि सफैबाय जोंहा आरबि आगै हाय वेलकाम आरबि मा ओंख्रि जानानै फैनाय आगै मारै दं खबर सबर ओमफ्राय एसआइ फेमिलिया मा होनदों नोंनियाव थाब फैखायो दा आंनो नोंसोरनोबो लाइट फैबा थांगोन आङो नै जोंहा अफिसियेला फैबायना मा होनदों हाय ओमफ्राय ओइ मावजि मियाव होनदो जाखांबाय नामा जाखांबाय अमित इन्टारटेनमेन्ट ना मा होनदों मा खालामदों माने ओंखाम जाखांनानै उन्दुबाय आरोना उन्दुनासो लाइट फैखायो नालाय आङो उन्दुबासो लाइक दान नाथाय गोबाव थानो मोननाय नङा आंहा मानो एगजाम दं नामा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरबि इन्टारटेनमेन्टआ मा होनदों जोंहा गैया लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय बिराद बेस्थ' दे दार्लिं दे नोंनि जौ संनाया जाबाय नामा लोंनो थांजागौमोनहाय जौखौ लोंनो थांजागौमोन माइब्रानिखौ गोदैयैनो मा ओंख्रि जाया आबैनो ओंख्रिया आंना मिरामिससो ओमफ्राय बिसोरना माबा खुमब्राजों नाजों बिसना सोनु स्टार आ गया राम मंजलि जी लाइक डन कैसे है आपका खाना पीना हो गया हाँ हो गया आप कैसे है मैं तो ठीक हूँ आपका खाना पीना हो गया क्या सुनू ऑफिशियल डिस्टिशन ना मा जाखो बेलाय लिरनांगौ दं डिसार्टेसन लिरनांगौ दं जा गोथाव मोना गासिबो दार्लिं जा गोथाव मोनागासिनो दार्लिं मा होनखो न्यू फ्रेंड कम रिटर्न पक्का सुनो स्टार लाइफ के साथ कौन फैन ये फ्रेंड हो जाए आबैया जौ लोङो नामा लोंनांगौ जौखौ लोंनांगौ जानांगौ इन्जय खालामनांगौ माया जी कम रिटर्न पक्का माया का एमबी नहीं आज सपोर्ट करके रखना ये पक्का बेक कर देगा माया अन आरबि थेंक इउ अन थानायनि थाखाय आरबि गोथाव जाथारबायगोन मोनामसोदों औलायना आंबो लोंनो लुगैदों गोदै जाबाय बे सान्दुं गोसायाव हायना बड' ब्लग फैबाय जोंहा गैया वेलकाम आगै आंनि एलबि नुजाफैनायनि थाखाय हाय होनदों हाय हायना आगै मा ओंख्रि जानानै फैखो पेरजासुला लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय पेरजासुला रेन्ज खावना लांदों नोङो आंनि रेन्जखौ अनजालु बसुमतारी मा ओंख्रि जाखो आबोसोना ओंख्रिया माबा बिसोरना मा ओंख्रिमोनलाय खुमब्राजों नाजों
सुनु स्टाराना SI फैमिली जी काम रिटर्न पक्का SI बाही की नहीं शायद चला गया होगा है SI फैमिली जी काम रिटर्न पक्का उम्मीद लगे जाने से फिर SI आपको सुनु स्टार ने बुलाया है हायना ना भाजा होनदों हायना ना भाजा बुजिदों हना हायना जी काम रिटर्न पक्का हायना नोंखौ सुनु स्टारा लेंहरदों जों सारा मा होनदों दे डार्लिं थाथ'दो दे बाय दे नै जोंहा एनार आगै फैबायना लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै गुड नाइट बाय एसे हायना लोगो जानो फैदो होनदों बाय मा लोगो गोजा बियार आरो माइब्रानि ना गिसि गोरान लोङो आं गोरान लोङा गिसि लोङो गोदै मोनोबा गोदै मोनबासो आरोना ओमफ्राय बियारखौ लोङो ओमफ्राय जौ गोजा मोनबा ओरैनो सामससे सोरलाबायो सालायाव नोजोर ब्रह्म इउटुब खबर माबोरै आब' खबरा बिदिनो आगै बायनो हायना ऐसे की कर जा रही है सपोर्ट करने के लिए on thank you आयु गैथारला एनार आंना माबा थांबायना 56 थांबाय दिनै 56 थांबाय बारा गोलाव गैथारला गुड नाइट नसरगुवारि अफिसियल गुड नाइट एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाए सुनु स्टार की लाइव के साथ फ्रेंड हो जाए सरगुवारि अफिसियल बोसोर खावलाय साबिया बैयावसो गारि साबि दा बैयावसो सरगुवारि जी प्लीज जॉइन मी रिटर्न पक्का अमित सरगुवारि ऑफिशियल आपको सुनु स्टार ने बुलाया है रिटर्न देगा पक्का बोला है टिभि दोननाय खाथियाव दोनदोंमोन आङो मालाबा लोंगोन दे जोंहा जयै बियार गोजा होगोन आं लोङा नोंसोरजों आं हारसिङैसो लोङो आं रावजोंबो लोंफाया जौखौ हारसिङैसो मोजां मोनो आङो हारसिं मिनिनो हारसिं रायलायनो 1K जाथारनोसै आब' नोंना औ गिभवे भिडिअ लाबोगासिनो 1K जायोब्ला रेडि जानानै थादो सोरनो मास मोनथामनि रिसार्ज फ्रि नांगौ बेबो 1.5 GB दिनावहाय खम सम नङा दे 339 नि जिअ जिअ 330 मा बेसेबांथा बावबाय आं मा ओंख्रिमोन आब' ओंख्रिया जाहैबाय खुमब्राजों नाजों आरोना आंथ' दिनै मिरामिससो जायो आङो बानलु बाथोन देनानैसो ओंखाम गोजा ओरैनो सोमजादों आरोना मा जाबावनो साननानैहाय न्यू फ्रेंड काम रिटर्न पक्का सुनु स्टार लाइव के साथ फ्रेंड हो जाए बुला रही है बार नजर ब्रह्म सुनु स्टार के साथ फ्रेंड हो जाए आंना सिमा मोननै दङ आंनोबो सोना हरनांगोन डार्लिं सना जायनो देरहागोन बेनो मोनगोनब्रा देरहाबासो मोनगोन ना आं माबायदि लाबोनो बेखौनो गोसोखांबाय थादों आरोना माबायदि लाबोनो सानदां गिभवे भिडिअखौहाय गान खननाय होनो ना मोसानाय होनो ना मानाय होनो सानदां जागोन आब' आंनि गिफ्ट हरनायखौ लागोन नोंनि गिफ्ट हरनायखौ लागोन देरहानायासो मोनगोन दे सुनु स्टार लाइव एसपेक्ट
सुनो स्टार आपको स्वर्गवारी ने सपोर्ट कर दिया है, बैक कर देना। या क्या लिख रहा है ये? यस बैक। हाइना जी प्लीज जॉइन मी रिटर्न। हाइना चला गया होगा शायद। मोसानाय हो। मोसानाया सोरबा सोरबा मोसायाना लाजिनानै। र' माखौ होनाय जायो नोंसोरनो खोन्थाहरबानो जाबाय वाट्सएपआवहाय दे। दसजन दं। मेरी एलबी को जो भी लाइक नहीं किया है लाइक कीजिए। मामा हलाय बैयाव खम्बल बिसिना सादर हलायगोन रा बाबुनोहाय नै गुसु जागोन नङाबा दा। नांगौ बेल'आ जाया दाहाय लाबो बैयावहाय लाबो दा हाबफैखा नों बुजागोनसो आंजोंहाय। लाबो बे गिसिसो नै। अ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ निर्जय हेल' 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 वेलकाम वेलकाम। निर्जय आगै मा ओंख्रि जानानै फैखो? मा ओंख्रि जाना फैनायलै निर्जय आगै? आयु सुषमा बसुमतारी ब्लगा गैया दिनैसो फैनाय। थेंक इउ वेलकाम सुस आगै नुजाफैनो हानायनि थाखाय। मा ओंख्रि जानानै फैखो? रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय। इंद्रजीत हाय हाय वेलकम। इंद्रजीत मेरे एलबी में आपको स्वागत है। मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए सभी। एक प्यारा सा लाइक दीजिए सभी। लाइक दीजिए प्लीज। इंद्रजीत जी कम रिटर्न पक्का। इंद्रजीत आपको सपोर्ट चाहिए तो सुनो स्टार लाइफ ने बुलाया है, ज्वाइन हो जाओ एक दूसरे के साथ। गैयालै ओंख्रिया अमा बेदरल'। बाब अमा बेदरल' ओंख्रि गैया जायो नामा सोरबा सोरबा? इंद्रजीत लाइक थैंक यू लाइक देने के लिए। इंद्रजीत ये वाला किया। सुशी काम रिटर्न पका। सुस पुष्पतारी तुमको सोनू स्टार ने बुलाया है। मोदो आई मोदो आथिं मोदो दो होननाया फैबाय नै। हाय बुरिफोर हाय जावैसो जाथ'वाखै दासो संगासिनो। पनिर टमेट' गाइखेर दाखा बा मालाय होननाय जाबाय। मोदो जी काम रिटर्न पक्का। मोदो आपको सोनू स्टार ने बुलाया है आ जाओ। औ फैलाय। मुला जागोन डार्लिं नोंनि कम्पिटिसना 1K जानानै बारहोनांगोन होनबासो जागोन। 1.1K जानांगोन होनबाथाय होबाय आङो। के बड' एम फैबाय नै जोंहा। मद' जी प्लिज जइन मी रिटार्न पक्का। न्यू कम प्लीज आरबी के साथ भी फ्रेंड हो जाए। गेमस्रिनि बुंलायबाय बा मालाय नोंखौ। औ आं गेमस्रिखौ मोजां मोनखायोबा ओरैनोबाबो। एस आइ फेमिलि ब्लग नोंनिखौ खालामबाय आं नोंबो खालामदों आंनिखौ। एस आइ फेमिलि आगै नोंनिखौ अमित इन्टारटेनमेन्टआ सापर्ट खालामबायनो। 24 मिनिटआ थैगोनसो मा होनो बा मालाय होननायखौ मिनिदों नामा नेहा आगैयालाय? जोंहानि नेहा आगैयानो दा। दा लायगोन आङो दा माबादो थादों। थांजोबलायबाय साथामल'सैलाय मा
मानो थांजोबलायखो खोन्थाया मुङालाय सिरि सिरिलाय मानसिफ्रालाय फाहाम बिदि मानसि गैयाबा उन्दुनोसो ओंखारो आंहा निरन्जय सना दं नामानो दंमोन थांखो ना माखो आंनिखौबो साबसक्राइब बानायनानै हो अननानै मानो बे सुनु सिथारजों लोगो जायो मद' नोंसोरबो लोगो जायाबा बोरै मोननांगौ जाखो आं मुसाहारि एन मुसाहारि मा ओंख्रि होनदों नेहा मा ओंख्रिनो 1 2 3 स्टार्ट लांगोना फार्स्टखौल' लांगोन डार्लिं 1 2 3 स्टार्ट लांगोना फार्स्ट मुलिया लोंफैखादो मोसानाय हो मोसानाय नोंबा मेथाइ खननाय हो सोना मोसानाय नङा मेथाइ खननाय माबा मेथाइ खननानै मोसानाय होनांगौ ना मेथाइ खनबाय गावनो रोजाबनानै गावनो मोसानाय ओमफ्राय एनार आगै मोजां लाव नाजों लाव फान्थाव बाथोन बा मालाय गोथावथार गोथावथार ने एन मुसाहारि होनदों एनार होनदों मिनिबावबायसो नै नेहा हेलौ गाइस होननायालाय नेहानो बोरैबा होनथारोमोनलाय र' गेमस्रिया सल' होननायालाय नितु आरो बिदिखौ जोख्लाय होबाय आं लाइभ फैदोंमोन नामा दस लोग है कोई भी कमेंट नहीं छोड़ रहा है अकेला अकेला बात करते रहो क्या मैं कोई तो कमेंट दे दो यार 1K कर दो जल्दी से मेरे को गेमस्रि दांदुलिनि लागाव बिदि दाहोन आंनि फेभारिट एक्ट्रेसखौ नङाबा मानजा मोनगोनबो आंनिनो जाखागोन नोंनि रिसार्जआ आंसो मोनखागोन आङो गानखौ दोंसेल' होनसै नामा सानदों आरोना दोंसेयावनो सोर साबसिन मोसायो बेनिखायनो दारि जादो आंनाव दिरि जादो आंबो फैनाया बावखायाखै नै मिनिबावबायसो मानो दांदुलि होननांगौ मालायनि फेभारेटखौहाय नोंनि फेभारेटखौ आं नांजादों होनदोलायबाल मा उन्दुबाय बोरैहाय माबा सिजायबाय थाबाय ए दे बा मालाय मा गामि मा गाननि नामखौ खोन्थाखा दानो बेबा माखौ होनाय जागोन बिदि खोन्थालाबाय जाखायो सोरबा सात लोग है कमेंट नहीं सुन रहा है ऐसे सीआईडी बन के चुप चुप से देख रहा है प्लीज कमेंट
कमेन्ट बेखौनो गोसोआव थाखाबाय आंबा मालाय नेहा मा ओंख्रि जाना फैदों नोंलाय? आयौ ब्लकेट हरबाय आंखौ नै बिबार हरबाय नै नार्जारि फैबाय जोंहा आयौ माइजों खोमा रेंलायलायनाय बडि बिल्डार फैबाय स्टुडिअ'आव खना हरबा दा दार्लिं स्टुडिअ'आव खनना हरबाय स्टुडिअ' बिदि खनना हरबा जाया रियेल फेस देखायथारनांगौ रियेल फेस देखायनानै खननानै हरनांगौ फेस देखायथारनांगौ सोरनिबा खननायखौ सोरबाया नङाबा खोनन्थिबा जारला जागोन ना हरबा लाव ना फान्थाव बाथोनलै सनाजि लोखि जिउ उन्दुबाय ओमफ्राय एक्टरा फैबाय नोंना ना थांखायाखै जेरावबो ओइ एनार बे स्टार मेकारनि मा फेमिलि माबा माबि फैबाय थायोब्रा एनार स्टार मेकारना मा अरखो बुरिफोर ना मा जाखो बोबो हरदों फैबाय उन्दुबाय दानजना थेंक इउ फेमिलियाव जइन फैबाय फेमिलियाव जयेन थुदोंदां नों जानो उमेद आं ओंखाम जादोंमोन मा अरखो बुरिफोरसोना बोबो हरदों बोबौ हाय सुसुरजि केने बालो ना हे बालो आसे आमी बालो आसे बालो जान भी तेरी मरती है गौरब आगैया फैलायबाय जोंहा नै हाय बाजै होनदों हाय वेलकाम गौरब आगै जा थाम्फै हाबनानै थायोलै जोंनि मुसारियाव फाग्लासो जागोन प्रदिप आं नागिरनोसो थांगोन नागिरदोंमोन होनदों ए नोंना स्टार मेकार आइडिनि नामा मा लादों आं मिथिया आं बिदि आइडि बिदि जेबो खालामनाय जायाखै र' दा खिन्थाहरगोन आं फिये होनदों नोंना स्टार मेकारनि नाम मयना जाने इग्ला अबेयाव सोरनिबा लाइफआव जेराव मेराव इउटुबाव आरो मा थोद साला होनदों उमेद नोंलाय मेथाइ खननो रोजाबना रोङालै आङो
आमि जानिना होनदों आरो नेहाखौ लागारदोंहाय नोङो प्रदिपजों नेहाजों हाबानि जानोसै आयौ दा फिसाया खोनाबा मानजि हरगोनहाय लाउद आंनि आवाजखौथ' खोनाहैदोंना थैखागोनहाय इयारफन सोदोंना सोआखै नेहा थैथारगोनहाय र' नोंखौ गाबोनसो मा गाबोनसो दहायना हो होनो बा मालाय सोदोंना सोआखैब्रा नेहा मानजि जागोनहाय फैथि बा मालाय प्रदिपा जावैसोआ होनदों सोदोंना सोआखै जाखो खोनाबा मानजिथारगोन बेनि लाइफआव दिनैनिफ्राय थांबावबा नोङो होनना रायजागोन सयथि थैथारगोनहाय लायो जावैसो प्रदिप थालालै बिखुनजो दे मानो কি হয়েছে কেন যাইছে কেন যাবে কিবা उसुबिदा হয়েছে नाखि आयु थाम्फैया बेसेबांबा गिदिर बेजों अरजानांगौबा थोस गलांबायसो गलांबाय फार्स्ट थाम्फैया बोरावसिम थांगौमोन आं थालालै नोंसिम थांबाय आं अमा 10ता हरगोन दे हाबायाव बाव जेबो नङा सना खोमायाव खफा होखादों ए नेहा प्रेगनेन्ट होनदों नै नेहाखौ प्रेगनेन्ट खालामफैलायबाय बे लाया आं नोंखौसो लागोन आं धोर बिखुनजोखौ लाफैद' फाग्ला नाम गैयिनि बरनाम ओइ प्रदिप सना माखौ दुखु मोनखोनो आयु नै नोंना एक्सआ फैबायलै बिफरा नेहा बिफर आं अख्रां बोलायबाय अरखां फैलायबाय होनदों मोनाखैलै एन्सनानो बिखुनजो गोनांखाय लाजिदोंमोनहाय जोंहा मामाया प्रदिपा जेबो नङा आं साइडआव थाथ'गोन सिरिनो दे रायलाय उफ सेंग्रा मानसि एदावगोन थाथ' जिउ फिरि होनदों थाथ' जिउ फ्रि प्रदिप होनदों जाम्बा हाबा जाखानायखौसो लानांगौ प्रदिप एक्सपेरियेन्स मोनोनो बेनोसो खामायनानै जाहोगोन नोंनो जाम्बालाय नेहाया आरोबा साख्रि मावखायोना नेहायालाय नेहाया साख्रि मावोथ' नोंसोर मिन्थियाना मालाबा खोन्थागोननो नेहाया फारी कदम आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ और आप कहाँ से है मेरे एलबी को सब्सक्राइब नहीं मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़ और लाइक नहीं किया तो लाइक कीजिए और बैक चाहिए तो मेरे वीडियो पे कमेंट छोड़ के जाना है फरी कदम ठीक है आपका चैनल है कि नहीं चैनल शायद किसी का सब्सक्राइब नहीं होगा आबौआ मा खालामदों आबै मबाइल सेरगासिनो दं नोंबौआ हनै बायह्रायाव सासो लांसेर सेरगासिनो मालाय फेसबुकआव सिख्लाफोर नायदोंहाय मालाय आबौआ मा खालामदों आबै बे थांबाय र' नों
हमको किसी को प्यार हो गया रे ससुर जी किसको बताओ तो जरा मेरे को भी किसको प्यार हो रहा है हाँ ओइ र' नों बिफर बिदि देखाय आंखौ मालाबा मोगथाङाव जाफुंहोसिगोन बेनो जानांगौ मा थिक आप कौन सी भाषा में बोल रही है मैं बोडो हमारा ट्रेडिशनल लैंग्वेज बोडो हिनजाव सिखाव गोजासो नामा गासैबो औलै खिगोरान आयु निहा होनदों ओइ नोङो मनेराम ना नोङो बिफर बिफर नों मनेराम चेनेल दंना नोंहा मोनसे साफरा दिनि नामा मुझे आपकी वीडियो पसंद नहीं आ रही है बाय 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 तुम्हारी भी जरूरत नहीं है जाओ इनको एमको दोनों को या ऐसा होता है क्या दोनों ऐसा होता है कभी नेहा दं मारैसो होसो खागोन आं नोंखौ होनदों आबौखौ लिंहरलाय आबै दसे लिंहरां जाओ जाओ परी कदम जाओ घर में जाके सो जाओ एनआर प्रोडक्शन अन नों आंनिखा होनदो आई एम गोइंग टू बांलादेश टुमर' होनदों क्यों बांलादेश क्यों जाना है प्रिया दैमारि फैबाय जोंहा हाय सिस्टार मा नै एसे लाइभ फैदाहां 9ता जानायखाय प्रिया सिस्टार मा ओंख्रि जानानै फैखोहाय जोंहा प्रिया गैया आं नोंनो हरगोन खायसे आइडि दङ स्क्रिनशट आं नोंनो हरगोन खायसे आइडि स्टप बिफर होनदों हनै रागा जोंदों एमबि गैयालै बाय दहाय नोङो जि रागा जोंनानै नायख्लें थाथारबायब्रा नेहा दहायहाय ना लाइभ फैदोंमोन ना बे मामाया बिदिया ओमफ्राय गावहा 12थायाव फैनो होनदोंमोन ओमफ्राय आङो 12:30 ना बेसे माबायाव थांनानै नायदों आरोना ना माबायावहाय अरजाया बाहाय सेभ खालाम माबानानै अर बाहाय लिरनानैहाय ओमफ्राय लाइभखौनो फैनायखौनो नुवाखै आङो बिखौहाय ओमफ्राय दाना माबाबाय आरोखि ना मा होनो बिदिया लाइभ फैनाय नालाय बिदिनि लाइभआव थांबाय आरोना आङो ओमफ्राय थांनानै बोरैबा सिन्था वालजों मानसिजों सिथाबनानै थाबायब्रा गोसथोनाया दस्राजों हाबा जाहैबायनो दिनैहाय माबाना नैबे खि गोराना रायलायबावा आंजोंबो ओमफ्राय गावहा गोसथोनायजों गारनानै थांजाबाय माखुन लादला नालाय ओमफ्राय जोंजोंसो रायलायबावाखिसै प्रिया मा ओंख्रि होनदों नै बियो आंनि नङा नोंगौ नोंनो ओमफ्राय एन गिबि हे एम गदाय हे रे सुसुरजि कौन एम फी है फी प्रिया भी आ गया है तुम्हारा फी ओंखाम जाबाय नामा होनदों प्रिया आलु ना हाय होनदों बिमा गेदेर दङनो नेहाया नोंगौ दङनो नेहा नोंमारगौ नेहा नायनो लुबैदोंमोनलायनो नै बेलाय फैलायबाय मनेराम फाग्लाया सोर नोंलाय खोन्थानानैबो लाया दानो 10 थाखा हरगोन आंनो खोन्थाना लायोबा 10 थाखा हरगोन आङो दे ओमफ्राय आंहाबो आंबो नुदों दहायनो ओमफ्राय उज्जवल 18 लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय उज्जवल बाल ना আপনার बाल আছে मोर ए मजा
प्रिया एनआर प्रडाक्ट मिउजिक आंना 490 साबसक्राइब 487 सासे जाबाय बेलासियाव दा दसे था 97 जाफिन बिदिनो जायो खमायो बारायो खमायो बारायो न्यू खाम 10 आइडि से उज्जवल की पास 10 आइडि है नै नों घन्टानो बिदि चेनेल नामा मा नै नों घन्टानो बिबार हरबाय हनैहाय प्रिया जी प्लीज कम प्रिया आपको उज्जवल ने बुलाया है मनेराम नाम्बार हर होनबानो खोन्थाहरगो होमबा हरगोन मनज बर' मा ओंख्रि जाखो नै ओंख्रिया खुमब्रा नासो आगै आरख' हागोन बेखौ एरख'नांगोन बेखौ र'नो प्रिया जी काम स्टार प्रिया बुला रही है तुमको 10 आईडी से प्रिया ब्लू खालामाबो ओके ब्लू दे रहा हूँ मैं प्रिया आपको तुमको दे दिया टस आं नुवा नोंनो बिदिनो जायो प्रिया टस प्रिया जी प्लिज स्टार कुमारासो नामा कुमार नोंसो मनेराम आइडि लानानै फैदों नामा मा खबरा बिदिनोसै प्रिया जी प्लिज स्टार 10 आइडि से 1 का 2 सापर्ट प्लिज हेलेना मिनि फैबाय नै प्रिया उज्जवल बर' ओके प्रिया ने ओके बोला है ब्लू हरद' जागोन गासिबो जाजोबगोन सिन्था दाजा उफानि फाग्लिया फैदों जानो बेकार जोंहा दोनों हैदराबाद में चला मा होनदों बाकर लेकर जाएगा दोनों को हैदराबाद में चलेगा ओके चलो मैं थोपला बनबाय करती हूँ रिया जी कौन रिया है रे भाई कौन रिया आया है मेरी चैनल पे रिया नहीं आया है प्रिया ब्लू प्लीज मी ओके दीदिया मोनेराम मा सोर मारजों सानैनाल' फैयो जे बेनोथ' आरोना कुमार हाय प्रिया जी नों सब्सक्राइब खालामना हो मनोज बर' को भी सपोर्ट करो उज्जवल बर' मनोज बर' भी आपको बैक कर देगा कुमार जी 10 आईडी से आजा बोला है ऑन थैंक यू ऑन रहने के लिए एनआर प्रदीप सुना ऑन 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 थैंक यू एनआरजी आपका आईडी कितना है बोलो प्लीज बोला है कुमार थैंक यू मंजुली किस पहले थैंक यू दिया है रे ब्लू देने के लिए एनआरजी आपका कितना आईडी है मनोज उज्जवल मनोज के साथ फ्रेंड हो जाए मनोज ने आपको बुलाया है एनआरजी आपका आईडी कितना है उसका आईडी नहीं है रे ओनली लाइक डन थैंक यू अनुपमा जी लाइक देने के लिए आप भी फ्रेंड किसके साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाए आयु रागा जोंलायबावबायसो नै नों घन्टाया ऑन थैंक यू कैसे है ठीक हो आप और आप कैसे हैं खाना पीना हो गया क्या खाना पीना हो गया बबेसिम थांखोमोनथाय आरे थाम्फैया आंखौहाय अबाव हरखो आथिं बिजौ हरबाय ऑन थैंक यू एनर्जी आपका आईडी कितना है जी ऑन थैंक यू ऑल एवरीवन फ्रेंड आई हैव 30 आईडी अबेयाव खिनो थांनो नों एन सना दानि दसे होनदों ऑन एनार्जी जोंनाव खिफैदोंमोन नो हनै ऑन उज्जवल बर' है मैंने सपोर्ट कर दिया था आपको तुम भी करो जी मेरे को होनदों
मा होनदों बना रही हूँ आपकी खाना बना रही हूँ अभी खाना ओ क्या बना रही है क्या सब्जी है एनआर प्रडाक्सन मिउजिक सना मा ओंख्रि आंनि जिउ होनदों मालाय दंजोबो नै जरा जरा एनआरनाबो प्रिया प्रदीपनाबो मामा आंहालाय सोरखौ लाबावनो होनदों प्रिया दैमारिखौ लाइक कमेन्ट जइन खालामबाय प्रिया गुमारा नोंखौ सापर्ट खालामबायनो गुमैयालाय मा बानायदों नै नों गुमैया मबाइलाव मास्टार साख्रि मोनबायना मबाइल सेरगासिनो अनजलि सनानो सोर नोंलाय आंनि गोसोआलाय नुबाय मा एन नेहा आयु मालाय आंनि जिउ होनलायदोंनो आयौ हिंसा हगायसै नामा प्रिया जि प्लिज चेक खालामनो एनारा मिनिबाय माने ओम नम शिवाय रिया जि प्लिज चेक भेजिटेबल पुलाव प्रदीप आंनि जिउ सना उखि फिथर एन आब' आं खिनो फैदोंमोन खिनो जायगा गैया बाव बिदि न'आव खिनानै फैगा नों आरो आं आरो नों सानैजों मोननै प्रिया प्लिज चेक आयै आंना बिहावा मास्टारलाय औ नोंहा मा मबाइलनि मास्टार मबाइलनिसो दे मबाइलनि मास्टारसो ओमफ्राय बिदि सना आं दासो खिखा नों हाय सिस्टार अनजलि आब' गुड नाइट वेलकाम गैला कमेन्टआनो थांफाजोब्बाय बोराय थांफाजोब्बाय एन नंगौ नामा आब' एन होनदों एन साननानै होनदों अर बाहायखौ आंनिखौ अर बाहायखौ लेंहरलाय जावनि आं दिनै सनाना माबासो नामा नों राइडारसो ना हेल' सिस्टार मा ओंख्रि जाखोनो खुमब्रा ना प्रदीप जिउ आंनि आफासो होनदों निउ फ्रेंड काम बिदिनो सुनु लाइफ स्टार बिदि के साथ फ्रेंड हो जाए उज्जवल बिदि के साथ फ्रेंड हो जाए ओइ आब' जिउ मा ओंख्रि जानाय सोरखौ होननायलै जोंनाथ' खुमब्रा ना लाइक डन अके बोरोबसिम थांगोन माला बारख्ल'लाङो माबा मोनसे नाहरबाथाय बिदिसिना होनदों प्रदीप जी आपका आईडी कितना है प्रदीप कितना आईडी है बोला है उज्जवल ने ओके प्रदीप सना प्रिया अब मा खबर न' राइडार यस राइडार आं जाबाय दानि जुगनि प्रिया दैमारि सापर्ट खालायदो सुस्मिता सिस्टारखौ सापर्ट खालामनो प्रिया सिस्टार मनसुरा गसाइगावनि सासे लाबोदों जोंनि गामियाव मा गामियावलाय नोंसिना मनसा दा आदालायनो आगै थास खर'फ्रा जालालै आंनिया नोंखौनो बुंदों आबो जिउ खुमब्रा ना आगै जोंनिया उज्जवल जी मेरा ओनली 10 है एक्सेंट कीजिए
नोंखौ बुंनो मोनदो मुसारिजों आंनि गोसोआलाय सोर जालायखोब्रा जानो सोर जालायखो बेबा सोरबा अर बाहायखौ लेंहरलायनो नोंनो अर बाहाया नोंनो बाराबा आयु कमेन्टआ बिदिसो थालांदों थैखागोनहाय फाग्लिसो जागोन बोखाय बे नेबाय थादों कमेन्टखौ रावबो हरासै नामा साननानै ओम नम शिवाय अनुपमा ने बोला है गीता ब्लॉग ने बोला है हाय फ्रेंड हाय गीता ब्लॉग वेलकाम एंड सनालै आं उन्दुनोसै खोमालै नो उन्दुंखारबायनो लाइक डान थेंक इउ जेल फाग्लासो बियो मोगथां फैबाय नै जोंहा मा ओंख्रि जाखो बाव खुमब्रा ना आगै उज्जवल जी बोला है गीता ब्लॉग ने आदा होनलायदोंनो होनलायदों गीताजी न्यू काम गीता के साथ को फ्रेंड हो जाए आंखौ सिनाया नों एन आं रामफलबिलनिसो जों सिनाया सालबारि बाक्सा गसाइगाव मा गामिनि बेबा नोंसोर लागोआव मोनलांनायाबा गसाइगावबो मेरला टकर गामि दङहाय आगै उज्जवल जी मेरा तो आपके साथ ऑल है जी होनदों न्यू काम गीता ने बुलाया है बोरो माथो सासेबो हराब्रा उज्जवल मनोज बोरो के साथ फ्रेंड हो जाए उज्जवल गीता ब्लॉग मनोज बोरो के साथ फ्रेंड हो जाए दङ प्रिया सना होनदों न थेंक इउ बिदि बाय आब' बाय र' प्रदीप सना दसे होनदों गीता ब्लॉग आब' नोंसोर आंखौसो सन्देह जाबायना र' होनो खोन्थालाय दे नोंसोर आब' उन्दुनो ओंखारबाय नामा होनदों अनसुमै बि ब्लग हाय सिस्टार आंहा दिनैसो गोदान फैदों सिस्टार नोंथांनि लाइभआव थेंक इउ आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय अनसुमै सिस्टार आंहा नोंजों सापर्ट गैया आं नोंखौ सापर्ट खालामनानै होबाय आरो नोंबो आंजोंहाय सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो दे आगै भिडिअखौ आङो नायगोन दाहाय गाबोन नायगोन बा दाहाय नायगोन आंखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो अनसुमै आगै मानोलै सोरखौ सन्देह जाखो मोजां दे नोंथां मोगथां सना होनदों अके उज्जवल जी अनसुमै अके खालामबाय दे आंबो सापर्ट दे थेंक इउ सापर्ट खालामनो थाखायनो अन ओइ रिंख मुलिया लोंबाय नोंनोथ' मालाबाबो हिन्जाव बानायनानै होबा मुलिखौ लोंफेरखाया नोङो मालाबाबो अनसुमै खामनो अनसुमै बुलाया है प्रदीप जी मैं आपको 15 से सब दूंगा अरे उज्जवल ज्यादा हो गया तो मेरे को भी दे देना प्लीज भाई मैं गिव वे वीडियो ला रही हूँ अगर खेलेगा तो जीत भी सकता है
उज्वल फाग्ला गोसोआबो बेनो। हाय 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 मिउजिक प्रडाक्सन मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया खुमब्रा ना। ओमफ्राय नोंसोरलाय माथो ओंख्रि जानो फैगोन मिउजिक प्रडाक्सन आगै? ओमफ्राय सनालै बिखुनजो सनालै बाय बाय। दा सिमाङाव थांगोन दसे। गुमैयालाय मा मेंख्ल' गुमैयालाय मा जाखोलाय? बे अन्थाइनियालाय? प्रिया अन सोरां आइ कामिं मेन सोरांसा थेंकिउ फैनायनि थाखाय। अनसुमै प्रदिप आदा लोगो जाफैदो आंजोंबो होनदों। प्रदिप अनसुमैखौ सापर्ट खालामना गालां जावैसो। र' प्रदिप जिउ मानो उन्दुनो नागिरदों होनदों। मोखां खिथिब्रा आब'नो। मोखां खिथिनो माने आङो मोखां खिथिनायखौनो फैफेरनाय जाला दाना आगोलावसो मोखां खिथि फैयोमोन आं। मा होनो बिदिखौ जोंहा दैसा राजा दं नालाय। मा समाव गाबो मबाइलखौनो थुलथुब थुलथाब दोननांगौ जायो। ओंखायनो मोखां खिथिनाय जाया दे सनाफोर। अबेहाय थांखोफोरो कमेन्टआबो प्रदिप जि प्लिस टेन से एनार प्रडाक्सन मिउजिक आंनि थाखायनो फैयो। नोंनि थाखायनो फैयो आं लोगोफोरजों रायलायनो। औ दे फैनांगौ आगै दे। एनारालाय माइक लानानै फैलायखोहाय। हिनजाव नांगौ आंनो सोर बेनो जाखो? नों हिनजाव नांगौ आंनोआ माबा जेल नोङो। मिथिबाय हिनजाव नांगौ आंनोआ। आं मिथिखायो बे सापर रायदिखौ खनसे कमेन्ट हरनायखौ आं गोसोआव दंखायो। र' आं मुलि लोंनि सिरि था बयबो। फाग्ला गोसो एदावगोन गोसो थुफ्लांगोन लोगो जादो। फाग्लासो माबायाबो थुलाबो। फाग्ला गोसो एदावगोन गोसो थोफ्लांगोन होननाय गाना बेबो खनबाय। गुड नाइट आब' गुड नाइट लाइक होनांगोनलां मिउजिक मन'जि प्लिज काम 1080 180 से हो जाओ 180 है उसके पास। फाग्ला गोसो एदाव आं जिएलसो औ जिएलसो होनना मिथिखागौनो आं नोंखौ अके अनसुमै होनदों। मन'जि काम 1080 से 180 सेभेन हाजार लाइक होबाय दे आब' थेंकिउ। नंगौ नामा प्रिया सना होनदों खि गोरानबा मालाय होनदों। खि गोरानबा मालाय होनदों नै नेहाया। ब्लु हरलाय 2 मिनिट बिखुनजो दाखावखा आंनि ब्लुखौ। हरबाय अनसुमै लोगो जादो। प्रदिप बुलाया है आंना मोनसे प्रब्लेम जाबायना आंना मैया मोननै बारायबाय दिनै मोनथाम खमायबाय। दुख गोसो सयथिबो बिदिनो जायो सोरांसा आगै बयनाबो नोंनाल' नङा दे आगै। सिन्था जानाङा बे दाउ फासयनायनि गेजेरजोंनो बुंबाबो खोनाया नामाथायनो। आंहालालै बे मानसि सासेजों बुंबाबो खोनाया नामाथाय सोरखौ होनखोथाय। आंखौ होनखो ना माखो? प्रिया अके आंनाव कमेन्ट खालामनानै दोन होनदों आरोना। एनार प्रडाक्सन मिउजिक लोगो आंखौबो लादोना लाइभआव फैनायखौ होनदों एनार प्रडाक्सन मिउजिक नोंनो आंखौ लाबोदोंना लाइभआव फैनायखौ होनदों। आयौ अ सोंदों आं नोंखौ सोर एदावदों होननानै बिदि आयदै बेखौनो जादो जेबो गैया दे नो आफेल आनारस नारें खमला गाराङालाय आंनालाय दाउखा बायदि खोनाबाय एनसनालै आं गाबोन थिनथा बाजियाव
गगा मुग थांनांगौ ओंखायनो उन्दुनोसैनो उन्दुदो दे देहालाय मानो बिदिखो Bye bye, good night, my YouTube family. Bye bye. YouTube ki brother. Bye bye. दे बिदिब्ला प्रदीप सना लोखि थांदों आं बुजियासै दे आं दासो फैदों आंखौसो मा बुंखो नोंखौ बुङाखै जेबो अनसुमै प्रदीप जी क्या हुआ अनसुमै नोंसा जि नि न'आ थांगासिनो दे होनदों एन मुसारी लोगो जाफे प्रदीप जी क्या हुआ स्टार्ट करो प्रदीप का सपोर्ट आईडी नहीं है बाय बाय माय यूट्यूब फैमिली बाय बाय प्रदीप जी क्या हुआ स्टार्ट करो सोर अनसपोर्टेड खालामदों बेखौ केस फाइल खालामगोन आं सजिबो केस दाबो आं दरखास्त लिरनि ओमफ्राय प्रदीप आहा फै दे ज' लोगो जागोन होनबा होनदों मिनिदों आरोना प्रिया दैमारि फुल सापर्ट डान प्लिज चेक एन्ड बेक अके ओके चुमै आगै कमेंट हर होनदों प्रदीप जी क्या हुआ स्टार करो ओके उज्जवल उसका सपोर्ट आईडी नहीं है क्योंकि ये सपोर्ट करना चाहते तो सपोर्ट करेगा बार बार बोलने का जरूरत नहीं है उज्जवल कर देगा भी आपको वीडियो वगैरह नहीं दिखेगा तो क्या फायदा है उज्जवल अगर ये उत्तर नहीं दे रहा है तो ये आपको सपोर्ट नहीं करना चाहती मतलब आपके साथ ज्वाइन होना नहीं चाहती है इसलिए आंसर नहीं दे रहा है उसका वैसे भी सपोर्ट आईडी नहीं होगा शायद इसलिए कुछ भी नहीं बोला अनसुमै खाम कुमार वाइटी खालाम जाबायलै वाट्स खम जाबायलै ना मा होनदों खाम जाबायलै बुजिनाय आंना मैया 498 दा दहाय 487 होनदों आरो थादों आरो दासो 500 जालायबाय आब' बिदिनो जायो आंनियानो 56 जाना दङ दा जाना दङथाय 956 दंमोन दहाय प्रदीप जी करो एनआर अन थेंक इउ प्रिया दैमारि रिटार्न खालामाखै प्रिया दैमारि नों रिटार्न खालामाखैनो कुमार ब्लकखौहाय एनार सनाया मानो खबर लाया होनदों जालालै आं दहायनिफ्रायनो बायदि जाना दं नाथाय आंखौसो सानबाय खन्थाबाय आं हेल' आं हल' दाय जायो नोंसोरजों बाय नोंसिनि एलबियाव नायला दिनैनिफ्राय दे बाय बाय हारसिङैनो दाय जालाबायलायबाय हिनजाव सिखावा मानो दाय जाखो नों रावबो आंजों लोगोबो जाया उन्दुनोसै आं नों लोगो जाहैयाबा आगै नोंबोथ' लोगो जाहैनो हायोना सोरखौथो नेबाय दं आगै नोंबो लोगो जाहैदो उसमिता मुसाहारि अके दाहाय दे सिस्टार होनदों उसमिता सोर उसमिता दं एन मुसाहारि found you no friend no support ओके सही रहो तो फिर ये लोग करना नहीं चाहती तो आप बोल के भी क्या फायदा है ना उज्जवल अगर चाहिए उन लोगों को तो उन लोगों बोलेगा आपको आप करने से भी वो लोग रिटर्न नहीं करेगा इसलिए आप भी मत करो वो लोग भी नहीं करेगा म्यूजिका गान दामबायलै नै उन्दुनो ओंखारबायब्ला उन्दुदो सिस्टार आंहा मुलियानो लोङाखै दाबो मुलिसो लोंनो नागिरदों नै अनसुमैया मोनदों एन मुसाहारि आं फुल सापर्ट खालामबाय दे सिस्टार आंखौबो नायना बेक खालामफिनबानो जाबाय नै हेल' आबै मा खबरा बिदिनोसै मा खुमब्राना अके बोलो
सुस्मिता आगै मा ओंख्रि जाना फैया दे बयबो सापर्ट खालाम अनसुमै दानि कमेन्ट चेक प्लिज रिटार्न सोरांसा आंखौ रावबो सापर्ट खालामा फाग्लाफोरा 1K जाबा ललिपप जां आं खालाम बयबो होनदों ललिपप जागोन कुमार ने उज्जवल हाई लाइक डन ज्वाइन किया उज्जवल आपको कुमार ने सपोर्ट कर दिया है उनसुमै व्हाट आर यू फ्रॉम प्लीज टेल मी नाउ आए मेरे को इंग्लिश नहीं आता है मेरे को टूटा पुटा हिंदी बोलना जानता है हिंदी उन्दुनो ओंखारबाय नामा आबै उन्दुनो ओंखारहां जादों प्रदीपा थांबाय होनदों एन मुसाहारि लायो दे सना होनदों नै दङ एना थांनोसो ओंखारदों फि होनदों कुमारजी निउ भिडिअ फर लाइक सापर्ट बोलाय एनार होनदों आंनि आइडिखौ सिनाय जोबखायो नों नाथाय गुबुना बेलेग आइडिजों हरबाबो आंनिल' नाम जायो ओइ सोंदोंसोब्रा लोखि थोस कुमार के ब्लॉग हमें रिटर्न कर दिया देखो फ्रेंड कुमार नोंखौ सापर्ट खालामबायनो प्रिया दैमारिया प्रदीप फुल सापर्ट खालामबाय दे दालि भिन्दि ना फ्रायसोमोन होनदोंबा गोथाव मालाय नोंहालाय मा चक्लेट हरलाबायखो आंनोलाय हाथाय सायो आंहा बा मालाय क'क्राझार गिफ्ट लागे खब केक गिफ्ट खाक गिफ्ट लागे खब माने अनसुमै बियो फैसा लोगो जादो अनसुमै बियो फैसा लोगो जानो ललित फाटक जी ब्लॉग हाय वेलकम मेरे एल्बम में स्वागत है आपका कैसे है आप राम राम लाइक डन हर हर महादेव मोगथां लोगो जादो होनदों मिनि हरबाय हनै र' आं निउ फ्रेन्ड आइडिजों सापर्ट होफैनायाबो थाथ' सोरखौ होनदों मेरिखौ होनदों जोबै मोगथां आइ एम फ्रम बाक्सा बाक्सानिनोहाय आब'आ फुल आब'आ जुलि जानाय ना दासो जगार लागासिनो जुलिनि आंखौ बुंदों सोरांसा आङो जुलि जाखांनानै लाइसेन्सआनो मोननै दं ड्राइभिं लाइसेन्स आरो माबा लाइसेन्स मा होनोमोनलाय बिदिखौ निहा मा होनोमोनलाय र' लाइसेन्सआ मोननै रोखोमनि थायोना सारि साखानि मोनसे टु साखानि मोनसे बेबायदि दुखु मोनबायलां दे आं एलबि नायला रावनिबो दे बेलेगफोरा हरबाबो आंनिल' दाय दे खालामजोबना चेनेलखौनो दाननोसै आं दे आं फुल सापर्ट खालामबाबो माखासेया खालामाखै बुङो बिदिबा आं दुखु मोनोलै बिदियावलाय बिदिनो जाखायोना नोङो बेखौलाय माथो आरोना इउटुबावलाय बिदिनो जाखायोना बिदि दुखु मोननानै मा जानो गोसोआव होनदों गुड नाइट दे गुड नाइट कुमार प्रिया लोगो जादो अनसुमैजों आबै दामानि समानो मिलाया जादों आब' दे जेबो नङा मोगथां सापर्ट खालामदो मोगथाङा माबा गैया चेनेल गैया आगै र' आं मुलि लोंदों नोंसोर गेलेथ' दे
2 3 4 5 6 आङो नैबे मुलिखौ दहाय लोंखांखाबायमोन नामाथाय गोसोआव गैलालै लोंखांखाबायथ' बेखौ आङो आरो बबेथो दंबावो आंनालाय नैबेखौ 3 नंबर ब्लॉग कोई मुझे भी दोस्त करो ब्लॉग मेरे एलबी में स्वागत है आपको अगर मेरे एलबी में फर्स्ट टाइम है मेरे चैनल को सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कीजिए प्लीज ओ मेरे से ऑलरेडी दखना ब्लॉग एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज अब ना होमबा आई एम गोइंग टू स्लीप जायाखैसैदां सयथिबो फार्स्ट टाइम इंग्लिश टकिं मारिदों I'm going to sleep जायासैदां आब'ना होनबा I am going to sleep जायाखैसैदां सयथिबो फार्स्ट टाइम इंग्लिश टकिं मारिदों मा बुंदों बुजियाखै आं कैसे आप गुलुमुलु गुलुमुलु आंनि आगै सना निजोमसो नामाब्रा थिखु मे गुलुमुलु आगै निजोमसो मोनबायलै आङो जोंहानि निजोम बायदि नोंखागौगोन ना बोरो माथो सासेबो लोगो फैया आं इमेलखौनो खुलिनो रोङा बिदि बाहायखौसो खुलिनो हायो अब्लाबो बोरो गोदान आइडिजों जाबाय दे जाबाय नों नङा जाबायना ओमफ्राय माखौथो रागा जोंखो जाबायना आं बारख'बोबाय दे कमेन्टखौ फिसा फिसा आबैनि रायलायनायखौ दुखु जानाय बायदि खोनादों आं आबै माथो दुखुआलाय जाखादोंना आं नोंसिनो दाख्लि खोन्थाखादोंना दाख्लि खिथानाया एसएमएस खालामदा वाट्सएपआव सोरखौ होनदों कुमार के लोगो जाद्रिदो होनदों बाय थांबाय आं मानो थांखो गोदाव सोरावखौ रागा जोङो गोदाव सोरावखौ थांलाबायो बिदिनो थाथ' आं मुलि लोंग्रोनि र' ओइ मोगथां माथो जेबो बुङासै लोगो जानोसै ना मोगथाङा नोंजों अनसुमै आयौ मुलियाबो जौ गिसि बायदिथारहाय माबा जेएलपि स्टप जाबाय दे सानबाय थानो नांला बेखौनोथ' होनदोंना आंबो बिनि टेनसनावनो गासिबो कमेन्टखौ गारबोजोबलायलायबाय आङो गुलुमुलु लोगो जाफैदोनो आब' बुजियासैबाबो जेबो नंला 1K जाबा आंनो चिकेन ललिपप जाहोबानो जाबाय अके दे आङो बुजियाखै मा फार्स्ट टाइम स्लिप बुंदों बोरो कमेन्टआलाय अबाव थांखो आब'ना होनबा आइ एम गोइं टु आं थांबाय उन्दुनो जायासैदां सयथिबो फार्स्ट टाइम इंलिश टकिं मारिदों नों फार्स्ट टाइम इंलिश टकिं मारिदों नामा अनसुमै सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामना होबायनो अनसुमै सेंग्राया मोजांथारहाय बे जायखौ मोनो बेखौनो सापर्ट खालामो दिनैनिफ्राय रावनिबो एलबियाव फैलां नों मा दिनै हेबग्रां जादोंलै जेखाइ खबाइ हेबबाय थायो जेल दहायबो आंजों रायलायाखै बियो खि गोराना दुखु मोनोलै बिदिबा गोसोआव गासैजोंबो बिदि बुंजाबा मानो हेबग्रां दे दहायबो आंजों रायलायाखै एलबियावहाय नोंल' बुङाखै बेलेगाबो होनदोंलै एक्सना आंनि बुंनायखौसो गाज्रि मोनबाय खोमाहाय मालाय थेंक इउ मोगथां उफानिनि लाइभलै नायलाय उफानिनि लाइभलै नायलाय उफानिनि लाइभआव थांनानै दासो फैफ्लादों नोङो र'
उफानिनि लाइफआव थांनानैसो आराम होनफैदों बे दासो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 ब्लू ऑफ अब ओके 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 प्रिया रोङाखै लाइभ होनो उफानिया एनार फर लाइक डान थेंक फर एनार आगैसोना हाय लाइक डान थेंक इउ आगै सना नोंल'सो अनसै आंखौ खि गोरानाथ' अनखाला रागासो जोंबाय आंहा एनार फंबाय दङलै मा सानलाबायखो ओइ मुलि द्रप सानदां नोंखौ मोनाखै आं एक्स सना दोनै बिराद मानसिफोरजों बुंदों आंखौ फ्रि माबाखौ होनथारलायबाय बियो मा होनो नेहा नोंबो दहाय लाइभआव होनदोंना एसे बेखौनो होनदोंदां बाराबा आरो सोरथो लाइभ होबावो सोरनि लाइभआवथो थांबावो नोंलाय जों सानैल'खासो ना आयै मुलियानो दाना गलांबायना मुलि सिङाव दाना बेखौ बोरै लोंबावनांगौ गोखाखालाय फाबसि जायोलै साला प्रिया प्लिज टेल मी नाउ वेयर आर यू फ्रम प्रिया बङाइगाव प्रियाया बङाइगावनि आंनि कमेन्ट जायाखैना आबै जाफैयाखैथ' मा हरामोन मुलियाबो ओरैबायदि हमिय फिथाइया गोमबोरसिङाबो दा होनखासै ओरैबायदि जौ खाथुवा बायदि गोराबो बोरैबाबो सोरथो खोन्थालाय दे आरबि इउटुब चेनेल नों बहानि बाजै आं गसाइगावनि आगै आरबि इउटुब चेनेल नोंहालाय बाहानि आगै आंनि चेनेलाव गोदान ना मा जाखोथाय आगैया आरबिया लोगो दंखायोहाय जोंहा लोगो दंखायो आयु जिएमआर ग्रुपनि प्रडाक्सननि माबासो नामा नोंलाय लोगो नामा आं जिमारसोलै बाजै आं नायना मिथिखाबाय दे दंलै बुंजाया सना बुं एनारहाय होनदों एनार प्रिया दैमारि आं बङाइगावनिसो बासुगावनिसो जोंहानि फंबायसो दे एनारा हेल' अनसुमै होनदों आरोना कल खालाम बाजै आंखौ मानोबा माबा खामानि दंमोन नामा आरबि थेंक इउ एनार होनदों मानो थेंक इउ जाखो नोंहालाय एनार लोगो जाफैदो एनारा जाहैबाय सापर आइदिसो होननानै हो एनार आगै मिंख नोंना नैबेल'सो दा नाहरलाय मुलिया बेल'सो दा ना लोगो जाफैदो नो दाय जायो नामा सोरबा कल खालाम खोन्थागोन बाजै नाम्बारा आं बेहायनो दं अबे बेहाय नाम गैया गुन गैयालाय बेहाय जागोन नामा होनदोलाय बालनो हेल' फ्रेन्ड मा खबर मोजां नोंना मा खबर बर' कार्टुन लाइक
दान मेमजि थेंक इउ बर' कार्टुन दिनैनि गोदान लोगोना आं नोंखौ सापर्ट खालामहरदों गोदान लोगो आंनि अनसुमै एनार प्रडाक्सन कमेन्ट हरना दोन आं मेन आइडिजों सापर्ट खालामगोन होनदों मुलि मोनसेखौनो मेंख'बो जायो नोंबो जायो नामानो मेंखना आलदा आंना आलदा मेंखना अन्थाइ जानायनि आंनिया जाहैबाय इनफेकसननि आं गाबोन गोदान खुलिनोसै सना गाबोन आरो मानो बारायखानाय गोदानखो हाँ जी मैम थैंक यू मेरे को सपोर्ट करने के लिए इतना सपोर्ट देने के लिए बर' कार्टुन आगै सना नों बहानि आगै एसे खोन्थाहरदो अननानै बे चेनेलावनो भिडिअनि गेजेराव दंलै बाजै अके दे जागोन बावगोनसै नामा चेनेलखौ स्क्रिनशट खालामनानै दोननांगोन न' मुलिया मोगथां नोंगुमैनो जि उन्दै गोरलै गथ' बायदि मुलि दौनांगौ नायसाय आंखौ मोननायखायसो बियो आंखौ मोननायखायसो मोगथां मिथिबायना नङाबाथ' बेनो मुलि होनो ना मुलि होनानै बुथारनो बेखौलाय बड' कार्टुन जोंसारसो बे जोंसारसो बड' कार्टुना न' बेफोरखौ सिआइडि खालामगोन आं होनदों अनसुमै मुलि लोंबावनांगौथ' आंना क'क्राझार दतमानिसोहाय मेमजि दतमा मा गामि बर' कार्टुन खिथाहरलाय लाखिखादो बाजै स्क्रिनाव र' आब' अनसुमै ब्लु हो अनसुमैया बोरैथो अबाव थाबोखो होननै एनार सार्च खालामबाबो फैयाखै माथो लाइक कमेन्ट खालामनानै दोन आंनाव बिलाइ बेनोना नै ब्लु होबाय आं अनसुमैनो दे आबै आबौमोननि भिडिअ'आ हगारबाय नामा गैया हगारासै बेखौहाय जायैखाय गोदान लाफिनसैनो दा रबबाराव बालांगा दतमा का है मैम जी तो फिर हमारे घर मतलब हमारे मैं भी गया था बालांगा बालांगा बाजार है ना बाजार में गया था मैं और स्कूल है ना स्कूल की कौन साइड से होता है आपका घर स्कूल से कौन साइड से जोंसारसोलै बे बिदिजोंहाय लोगो दं नङानोलै हनै दतमा जोंनि ओरैनि दतमानिसोनो आं मिथिगौ बे गुमै मेंख'खौ जोबोर जोखारहर मन्दुलि गैयाब्ला सेस खासैमोन बे नोंगौ हा जी मैम जी होनो इन्डिया मालाय गोदान लानोसैनो ओमफ्राय आंखौ सोरनोबा बिलाइ हरनोसैनो मेंख'आ मोगथां ओंखायनो आंखौ सोरबा लाग्रा दं नामा बाव आखाइ थिखोहरदो बर' कार्टुन हाजी मैम जी इंडियन आर्मी लाइक थैंक यू इंडियन आर्मी न्यू फ्रेंड वेलकम मैम जी आप कहाँ से मैं गोसाईगांव है मेरा गाँव का नाम मतलब गोसाईगांव से है गाँव का नाम है गेवलांफुरी आंनि बोराइजों फै थांजायो लानो हो बेखौ गोदान आं फोथायालै बिदि बाहाय होन बिदि बाहाय होन सिनाखि लाबा आंनो दंमोन खाथियाव जानो बालांगा अबेजोंलाय बड' कार्टुन आगै खोन्थाहरलाय एनार सापर्ट खालामबाय दे आं कमेन्ट खालामना दोनबाय होनदों आं लागोन आखाइ थिखोग्राया
दा रायजागोन नैबे साइडआवसो फैनोसां दा दावराव जानाया रायथारगोन आंखौहाय रुम मोनसेयावसो फैबाय आङो उन्दुनानै दावराव रायलायबाय थानोसै आरामनो लाग्राया आखाइ थिखोबावबायसो आयौ सिथोबा नांबाय नै मोगथाङा लादो मन्जुलिखौनो गेवलां बाजारनि आब' गेवलां बालांगियाव गेवलां दंमोन जोंसार गुमै आंखौ दा थगायदेनो सोंहरलाय खि गोरान थगायदों ना मादों बियो अस्तेजी प्लीज चेक अस्टियागी कौन अस्टियागी है रे अस्टियागी तो नहीं है ना 27 मेआव शर्ट फिल्म फैगासिनो बाजै थेंक इउ नेनानै थाबाय थेंक इउ लायनो नेनानै थाबाय आगै लाबोबानो जाबाय आरोना मोनदों अनसुमै कमेन्ट खालामना दोनबाय आंनो आं दा नायना बेक खालामगोन दे होनदों मोगथांना सेल गैया जायोलै आंना दाब्लिउ जायोलै अंशुमय ज्वाइन करो मुझे अंशुमय बुलाया है इंडियन आर्मी ने बिदि भाइखौ लेंहरनो गुमै होनदों अनसुमै फ्रेन्ड खालामदों आंना चेनेल गैया अनसुमै होनदों थगायनाङा आंनि 5 आइडिजों आन जागोन गुमै होनदों अके हिन्दिया होनदों अनसुमै जइन करो होनदों नङालै नोंखौसो होनदों आब' गेवलां बाजारनि मा होननानै गेवलां बाजारखौलाय मा नांजाखोहाय जोंनिया नै ओरैसो गेवलांफुरि होनो टाउन गसाइगाव टाउनाव पार्टि अफिसनि ओरै हाबबोनांगौ जोंनियाहाय गेस गुदाम भारत गेस गुदाम खाथियाव सारियालिनि सोनाब फैफेरबाय नामा एनसनानो नेहा नोंखौसो लायोनो मोगथाङा मालाय आंखौ गोमबोरल' लायोनो गोमबोर आबौआल' गोमबोरखौ बानो हागोनहां गोमबोरा फिसासासो जोंसार गुमै आं 5 आइडिजों आन खालामनो नामा होनदों फैदोंना फैफेराखै जाखो बड' कार्टुन आगै नों होनलाय नोंनिया जोंसारसो होनलाय आगै जोंसार अफिसियेलसो होनलाय बड' कार्टुन आंसो मास्टारपारायाव थायोमोन आब' आंबो मास्टारपारायाव थायोमोन मास्टारपारायावहाय मास्टारपारायाथ' हरै हाब्रु बेलावसो जाहैबाय आगै जोंनिया ओरैसो कमेन्ट बड' कार्टुन होनदों जोंसार गुमै 5 आइडिजों आन खालाम नामा मा थगायखो ना माखो मोगथां चेनेल गैया होनना चेनेल गैखाया अनसुमै बेना मोगथांना बे सापर्ट खालामग्रासो बयखौबो सापर्ट खालामो मोगथाङा जोंहा आगैया जायोलै आंना ओंखाम संनाल'सो जाहोनांगौनो आयु ओंखाम संनानैसो जाहोलायनांगौनो कमेन्ट थालांबाय बाजै नंगौ नामा अनसुमै फ्रेन्ड खालामदो होनदोंमोन नोंखौ लेंहरदों जियामारा मेगनाबो मेगन बारख्रबख्रब फरायलाबायना दैजि नहीं आया है क्या दैजि खुद लाइव आया होगा दैजि लाइव आता है नङालै आब' आं बर' कार्टुनसो थगायाखैलै आं अनसुमै दालमिया सिमेन्टजों आमबुजा सिमेन्टजों जाबाय पासताला बिल्डिंनि दालाय होनाय बायदि बा मालाय नेहाया होनदों आं सङाहाय
बायो आंनोसो संनानै जाहोनांगौ होनदो आरो नेहाया बिदि बाहाय आरो आं आन खालामबा 10 सो आन जाखागोन फोन गुमै सोरनोबा सापर नांगौ नामा आंनो नांगौ आं नरपतिनि खाथियाव थायोमोन नरपतिनि खाथियाव जेमारखौबो लोगो सापर्ट खालाम जेमारखौ सापर्ट खालामदो बयबो आं जेमार बड' कार्टुन लोगो जाफैदो गोमबोरसिं सना हरद' आरो नेहा गोमबोरसिं सना हरद' मा बिदों नोंलाय गोमबोरसिंनो आंनो नांगौनो बिनिथानो हनै बिदि बाहायनि लाइफआव आं जोंसार बुंना लानाया मा जाखो होन अके दे गैयाबालाय मोगथां होनदों जाखोथाय मिथिनो हायासै आङो अनसुमै लोगो जादो दे मोनफैनांगौ जा दं हरजोब थाब 1K जाथोंसै थाब गिवे भिडिअ होथारसै आं नोंसिनो इन्टारेस्टनो अके बिनिथा होनदों रैसुमै बि नोंनाव बेसेबां आइडि दं ब्लु हो आबै अके सोर बेलाय आंनि सनानाव मा बुंदों ब्लु दे आब' ब्लु होखानाय ना ब्लु हो आब' नै बैना कमेन्टआ थाबोबायहे मिन्थिया अके बिनिथा बै थांबाय ब्लु होबाय बा एन फेमिलि फाइनाल बेहायसो दंना होनदों ब्लु हो आब' ब्लु सोर बेलाय आंनि सनानाव मा बुंदों सोरखौ होनखाय नेहाखौ होनदों नामा बड' कार्टुन नों माखौ फुजियो अके जागोन हरजोबगोन आं बेफोर सुवाद बिदों बारलाय जागासिनो बेफोर सुवाद बैथिं बारलाय खारलाय जागासिनो आं भिडिअ खालामदोंमोन दसेल' थानो हागोन दे आब' दे बाय बाजै नों उन्दुनो ओंखारथारबाय उन्दुनो ओंखारहां जादों दासो एसे गाराङा दिनै गोब्रा जादों आंनिया बर' कार्टुन मोनसेल' आंहा आइडिया मोनसेल'नो अनसुमै अके होनदों गौथम फाग्ला नोंजों थानो सुखुवाखै फाख्रि गोजा लोगोआनो अके होनदों बड' कार्टुन लोगो जादो दे बेनिथा बेक खालामफिनदो जाबाय नोंबो अके होनदों बेनिथा दिदि जइन खर' मुजे होनदों इण्डियान आर्मि आं जोंसार नङाबा आं दा मोनायाव गोलाव जागोन थैद मानो बिदि होननानै लायो नोंलाय मानो जोंसार नङानो नै जोंनि ओरैनिसो जाम्बा होनबाय थायो बे मानो बिदि होनो हामगौ नामा सोरबा अनसुमै दे कमेन्ट हरनानै दों बे आं रिटार्न हरगोन दे एक्सचेन्ज लादों आंनो दहय
बड' कार्टुन नोंखौ जोंसारगासिनो दं नंगौना नङा खोन्थाहरदों हनै नोङो होनलाय बिदिनि लाइभआव दहाय आं जोंसारसो होननानै लादों होनलाय बड' कार्टुन सानकन राभा हरखानाय माथो आबै बेजों नै गोमबोरसिङा हरबाव दस्राजों सोरखौ बुङो मोगथां बिदिखौ बिजिखौ इण्डियान अके खबर हरदों सकन सनाखाम सनकन सोर सनकन माबासो गोमबोरसिंसो बेलाय गोमबोरसिं देहाखौबो सापर्ट खालामनो आं मिथिखायो जोंसारसो बे होननानै नोंखौ एनसना होनदों इंडियन मैंने सपोर्ट कर दिया आपको मुझे भी बैक करो इंडियन आर्मी थाम्फैया आब'नि फिल्मखौ माला नुगोन आबै मालायबा रबिबारावसो लाफिनगोन र' आं फुंनि नोंनि लाइभआवबा थाया न' आं दे जागोन दे र' आं एन फाग्लि नों आंनि लाइभआवबा थाया न' होनदों माबा प्रुफ नांगौ नामा नांगोनलै होननानै माबा प्रुफ नांगौ नामा नोंनोलाय होनदों बड' कार्टुन सैथो खोथा बुं कंट्रोबाजी हो जाओ दोनों मैं वायरल कर दूंगा ठीक है कल का वीडियो में मिलेगा वीडियो सोलेखा निहान बाहाखाल बायथायोलैनो खिनो फैदोंमोन आं अनजुलिया लाखिबाय टयलेटआव दै गैयानो होननानै दे मोनथिबाय दे एन नोंखौ आं होनदों हनै आंहा गौतमनावसो सोंहर आं सोर गौतम आगै मोजां जाबाय दा बर' कार्टुन आं सापर्ट खालामबाय आयु मा थाम्फै बेलाय फाग्ला थाम्फैया विकास कुमार हाय मंजलि हाय वेलकाम बिफोर सल्टेक खारबाय थायो बे बेनिता हरबाय दे आंनो नायदो होनदों लै नोंनिफ्रा प्लिज तुम्बा वेलकाम गौतम बाय बाय आं रागा जोंबाय नोंखौ सोरखौ on hello तुम्बा प्लीज कम तुम्बा सुस्मिता बोले है आपको जेन कारियानो खिगारगोन बायदि बिफोर सुस्मिता बेको लेटार तुम्बा न्यू कम प्लीज अनसुमै दे आं 2 आइडि जों रिटार्न हरगोन आं गुजरातआवसो थांसै आंखौ रावबो लुगैबाबो मोनला आं रावबो लुगैबाबो मोनला 1K सपोर्ट प्लिज राइडर फैबाय जोंहा इंडियन को दोस्त कर दिया है
बे फाग्लिनि हाया सानसेनो बेरायना फैबाय। विकास म्यूजिक एप म्यूजिक राजमोन ट्रेन करेगा ओके। गौतम आदा सोरखौ बोरावबो थाङो? बर' कार्टुन नों मोनथिखागौ दा? अन्तिमा हाय बोरो बारख'ला जोबसैलां। हिन्जाव नांगौ आंनो आब'मोन। हिन्जाव नांगौमोनलै। बाय बाय बाथै नों एन मुसाहारि फाग्लि बाजै नोंखौ मोनबाय आं गाज्रि मोनबायनो एसे गोलाव गोलाव नुजाना दे हनै होनदों। तात नुजाखै निरा हाइलाइट dan tiba-tiba pindah kam udah ada kurba आब' नोंखौ मा मोजां मोनोथाय आंजों गिदिर गिदिर मानसिफोरासो लोगो जायो। बेंकआव मावनाय अफिसाव मावनायफोरा आंखौ कार लागायना लांनो फैयो बेरायनो। आब' गुड प्रमिस आं थगायाखै। मानसिजों मानसिलायानो माथोना बियागै गौतमखौ बुजायदो सनाफोर। ओहा बुजायलायदो दे। आस' दुस्ट प्लिज। बेनिथा खनसेकेन बेखौनो आय' दिनै दा मोनायाव रोंदोंनो थोद बाय बाय गुड नाइट। आं रागा जोंबायलै। जाखांबाय आदा बिरखौ हा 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 बागुरुम्बा होनदों। आब'खौनो रायजानानै लांनो नागिरदों। का कहेगा आता हमको क्या कहेगा आता हमको। थैंक यू लाइक करने के लिए। लाइक dan thank you के बागुरुम्बा फंबाय मा ओंख्रि जाखो ब्रा होनदों। एनसना हाउ आर इउ नेहा गुड नाइट एभ्रिवान। हाय बिबुंगोर लोगो जाफैदो। आं गिया राइडार होनदों राजा खनायाव। बागुरुम्बा खान्थाल बे मैथा आरो सोमोन्दा
गोथाव जायो। ओंखाम संफिनलायबायहाय। ओंखामखौनो ओंख्रि संनो बानानै ओंखाम गोजासो जादों आङो। दा मोनायाव खोरखि खोरखाजों हासुनो मानो होनलायबाय बिसोरना। सेंग्रा गोसो एदावगोन गोसो थोफ्लांगोन होननायसो जानोसै। आं दै लोंनोसैहाय, दै गांबाय। ओइ उन्दुला नोङो? बेसेबां मबाइल सेरदों नोंलाय? सानफा मानि मबाइल सेरो बे मानसियालाय बे। सिखारखायो आं। थांसैलै गाज्रि मोनबायबानो। मानो सिगिदों ओमफ्राय आंहा हराव हासुनो ओंखारोना। आब' सुसमिता मोजां ना आब' होनदों। बाय बाय नेहा नो। सापर्ट प्लिज आइ एम अलस' फाइन होनदों। माया रायदार नेम बागुरुम्बा आदा होनदों। थांबाय आं। मानो थांलायखो? वेर आर इउ फ्रम सुसमिता? जाबाय दा? र' सियानो ओरै थांद्रायखादों। बारा एसे लाबाव फुरजा लांफांखा नांफैयो। अबेजों? ओरैहाय? जाबाय? र' रायदार होनदों। दे आब' सुसमिता होनदों। बागुरुम्बा फंबाय उन्दुबायना होनदों। आब' सुसमिता लोगो जादों नो अनसुमैजों। लोगो जानोनो। आयु जा थाम्फै दङलाय माइरि। दोना दानो उन्दु गाबागाव। देलाय नोंनिया बैयाव मेसेज लाय सापर्ट नांगौबा। बिफर बर'ना हो? उन्दुआखैलै आदा बागुरुम्बा होनदों। मानो एनाबो सोना होनदों। तुम्बा मिउजिक बिकास कुमार बेक करो अके कमेन्ट नुना जाला। कमेन्टखौ फरायाखिसै आङो। बागुरुम्बा माला उन्दुगोनबा होनदों। तुम्बा आपको गब्बर सिंह ने सपोर्ट कर दिया है। प्लीज बैक करके देना। ठीक है? आंनि बिखा बिख्लो गोरबो सना। मा फाग्ला नाम लाना फैब्रा मानसिफ्रालाय। सोर जालायखो बेलाय? सोर बे आंनि बिखा बिख्लो सनाया गोबा सनाया? बे बस सेसलैनो। सोर बेयो? सोर नैबेयो? मेहेरखौसो दोनबावदोंलै थोस आद्रिनो। बिफर जोंना जों बोरो एन सना बारा
जादोंब्ला 10 लेंहरनि होनदों। बिफोर जोंहा हिनजावा प्रेगनेन्ट नामा होनदों। बिफोर नोंना हिनजावा प्रेगनेन्ट नामा होनदों। बारहुखा फैबाय आबै जोंनिथिं नोंसिनिथिं फैदोंना फैयाखै? फैयाखैलै गैया। अनसुमै काम प्लिज लेटार नै ग्रोम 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 ल'नाय खोनादों एसे आरो फांखाया मोननै होदोंना खोनाया ग्रौ ग्रौ ग्रौनो। आयौ बारहुंखा फैबाय नै नोंखागौना नोंगौ गोमबोरसिं बारहुंखा फैबाय नै जा बारबाय नोगोद खराखा बारा हयले आयु भेन्टिलेसन फाङै होनांसिगोन। बे भेन्टिलेसन खेवबाथाय जोंना बारहुंखा बारो। आयु फाग्लासो बायहेरायाव मा दंमोन गारियाथ' लक मारियाखैमोन नोंना? गोगोमखा नै बारहुंखायाबो फाग्लासो। एनआर थेंक इउ दानो आं भिडिअ खालामगासिनो दं आं आदा ब्ला ब्ला होनदों। बारहुंखा फैलायबायलै थांनांगौ नोंनि थैद सोर बेलाय बिसास बारा जायाखै गोसासो जादों होनदों। आयौ माबा गोलैला जोब्बाय खि गोरा नेक्सना मिनिबावबायसो। फैफिनबाय थेंकिउ आं भेन्टिलेसन थुखोनि दे नोंसोर रायज्लायथ' दे लागाव होनदों। मोजाङै थासना आंथ' भेन्टिलेसन थुखोग्रोनि र'। आयौ अखाबो फैबाय। अनसुमै बिअफि सापर्ट खालामबाय सिस्टार। कारेन्ट थांबाय। सोनाबनि बारहुंखा माबामोननिफ्राय फैदों बे बारहुंखाया गोमबोरसिं आबौमोननिफ्राय। नों गैयाबा गोसोखौनो मोजां नोङासोना नों गैयाबा गोसोआनो मोजां नोङासोना। नोंगौ अखाबो हाबाय औलै अखाबो हाबाय गोसो थैयोब्ला बिदिनो प्रिकासना नों सोरलै खिथाहरलाय। अमाया आब' न'आव लांफैदो अमाया आब' न'आव लाबोदो अमा गैया जोंना लागाव बारहुंखा एथ' ओंखारखाना माबासो नामा गोमबोरसिंसो नामा? हा गोमबोरसिं आबौ नोंसो? नों आंनि गाखोनाया नोंसो नामा? सोर बिमा नेहा साथाम 3 मासनो सुसमिता आंबो बेग हरगोन जा अखा हाखाबाय जोंनाव ज्राव ज्राव होनलायलायनाय अखाजों बारजों। बे भेन्टिलेसनखौबो गोफायनो लुगैबायलां बालनि खोनाला आबैनो बारहुंखा बारदोंलै बोरै खोनाबावनो नेहा होनदों। आं बिदिखायनोथ' रागा जोङोना बे भेन्टिलेसनखौहाय। नै आंना रागा जोंबा नों सिरि था आं आंनि एक्स सनाजोंसो रायलायदोंनो। नेहा नों सिरि थानोनो एन्डारलिं दङ नै बे माबासो मोनथिखाबाय आङो
राइडारसो आंनि बिखा बिख्लोआ राइडारखा बे राइडार जोफै माथो जादों बेलायनो आयौ गोजांसिगोन एबार खम्बल लानानै उन्दुखानांसिगोन गुदुंनो मा ओंख्रि जायामोन खि गोरान बायहेरायाव माबासो दंमोन ना मामोन बिरफालांजोबथोंलाय बारहुंखाजों मा दङमोन सार नोंबो हाबफैबासो खामानि थोनोना जै मुसारि सिङाव हाबफैबाय खामानि थिनबाय नंगुमै नेहा ओरैबायदि गाज्रि खयबार ओंखारनांगौ हाबनांगौ आङो जेनेब्ला थास मोगथां गोसो थोयोब्ला दालाय फुदुंनाया नङा मा गरमलै नेहा होनदों गरम अखा हागासिनो नै जोंनिथिं राइडार बा मेगन खेब्बायलांनो राइडारखौ मेगन खेब्बायनो आंथ' गोलोम बोथोराव हाबा जाथ्रालै सोरलै राइडार ना सोर खोन्थाहरलाय दे बाय बाय गुड मर्निं बा गुड मर्निं नङालै गुड नाइटसो मर्निं जायाखै दाबो अखा हासोदों नामा आब' औ अखा फैसोगारबाय जि बारहुंखा अखा फैदों नै बारबो बार अखाबो अखा मोगथाङा गिनानै उन्दुखोना माखो मोगथां जोंथिंबो अखा हाबाय सना अखा हाबायना गोदानसो सोर गोदान नोंलाय गुड नाइट बाय बाय आं जाया आं गोलोम बोथोराव हाबा जाया सोर नोङो खोन्थाहरलाय गुड मर्निं नै नेहा गोदान फैलायबाय सोर बियो नेहा गेस खालामसाय मोनसोमाय मा ओंख्रि जानायमोन होनदों आं गिग्रा मानसि नङा आब' होनदों आंसो गारि सालायग्रा अखा सारसन फैदोंना नै दाना मा सोर गारि सालायग्रा रायदारानोखा होमबालाय गारि सालायग्राबालाय औ राइडार होद मा गाज्रि होनोब्रा आंलाय राइडार जे मार दानो उन्दुनोसै बिगुर दालि ओमफ्राय ना बाथोन अनसुमैया अबेनि होनोमोनलाय दहय बाक्सानि होनदों नामाथाय आगैया अनसुमै आगै नेहा मोगथां दंखायो आंना सना होनदों मोगथां दंखायो आंना सनानो मोगथां दंखायोनो मालाय नेहाना राइडार नोंनो राइडार अनसुमै एप्लाइ फुलाव कमेन्ट हरलाय होनदों आंहासो नाम मोनलायगोन दै मोजाङै खोन्थाना ला दिनै आंहाल' नाम मोनदों जा अखा हाखाबायलै सयथि औ आं बाक्सानि आब' औ बाक्सानि गुड मर्निं हाबा जाबायना आगै अनसुमै ना सिख्लासो अनसुमै नों बहानि जाखो बाक्सानिनो मेथा गुड मर्निं अके जेमार और भाई मिनिबाय हनै एसमेटा मेरे चैनल पे नया है तो सब्सक्राइब कीजिए मेरे को किसी का सा फोड़ आईडी है
57 सोरबा एनार मोनसे सापर्ट होदों मोनसेल'नो होदों एनारा आंबो बाक्सानि अनसुमै मा गामि नोंना होनदों जेएमआरआव नै नेहा हा सुनो ओंखाराखै नामा हाबा जाथ'वाखैनो आब' दे मोजां दे फराय मोजाङै मोजां साक्सेस जाखो आगै मानोना जों हाबा जानानै जों मिन्थिबाय गावबा गाव आथिं सायाव गसंनानै थानाय बायदि जाया आगै बिराद माबायदिखौ मोनगोन गासिबो मिन्थिजोबा ना ओंखायनो आरोखि ना नोंनि आथिङाव नों गसंदो ओमफ्राय हाबा जादो आगै और बाहाय गुड मर्निं एसमेटा बाय बाय इन गुड मर्निं बाय बाय गुड नाइट जेएमआर प्रडाक्शन ब्लू होलाय ओके ब्लू दे दिया है बिखुंगुरबाय जइन प्लिज गरेस्वरनि नायलाय बेहेराव नायहरलाय बाहेरायाव नाहरलाय नों देबाजित बर' हाय वेलकाम देबाजित बर' मा ओंख्रि जाना फैखो आगै आरो मारै दं नों हासुलै थां बिफर होनदों अके बिकास बाय कमेन्टआव सोर दं होनदों हेल' नोंनि अनगा बोरै थांना थानो हेल' नोंनि अनगा बोरै थांना थानो अनसुमैजि जइन प्लिज थेंक इउ अनसुमैजि एमआर सर्ट दंखायो ना मा होनदों रिटार्न पाक्का जि होनदों ओइ हा बियो साननो लागाबो गलाहाय बेजों ओमफ्राय बोरो आं हिन्जाव लालालै बिब्र' थगायजायोल' दिनैबो गारना खारजालायबाय गोसो थोनाया गुबुनजों थांलायबायनो न' हाबा जाखानायखौनो लादोहाय नोङो खिग्रान नेहा आं नायहरदों दे थांनो अनसुमै गरेस्वर मा गामि होनदों बाय बाय गुड मर्निं बाय बाय गुड मर्निं बाय बाय जेमार कमेन्ट खालामबाय आं नोंखौ होनदों नेग्रा दंखायो फाग्ला होनदों बे फाग्ला बिदिजों जायो नै एलायथे देखोल' दोनै बिब्र दुखुल' बिब्र होनदों अके अनसुमै आंबो दा नायगोन होनदों अनसुमै मेन अब सपर्ट करता हूँ अभी मोजां आब' नोंहा मा खबर आब' मोजाङै दङ बारहुंखा बारदों नै जोंथिं अखाजों बारजों बार गैला आरो दा अखा हागासिनो आं सासे मानसिखौ रागा जोंबाय माथो होला आं सोरखौ रागा जोंखाय नेहा जोंहा आयु गोजा गोजा जालायबाय मामुनि हाय आब' हाय वेलकाम मामुनि आगै आंनि एलबियावहाय बरायहरबाय आंनो सासे हिन्जाव नांगौमोनलैनो हिन्जाव गैयाबा गासिबो हौवाफोर गोजा एसमिता अके कमेन्ट करो हेल' मामुनि सनानो गुमै मेंख'नि नाम्बारखौ मेसेन्जाराव हरब्रा आब' मानो फन थिखोनो नागिरा बियो
हाय नोंनि अनगा होनदों अन र' मामुनि होनदों आं नोंखौ फसायबायलै सना मामुनि आं जानो हागोन नामा सनानो आंनि जानो हागोन नामानो अ बाहाय दा नों आंखौ फसायदिना मामुनि आं नोंखौ फसायबाय गोसो गैला बाहाय जोब्बाय आंना ब्र ओमफ्राय मा आंखौ उदै देरहो नोङो नोंनि अनगा होनदों मानो उदै देरनाय पिकचार हरखोनो बिकास अन थेंक इउ आं गाबोन कल खालामगोन मोनजुलि खिथागोन आं गाबोन कल खालाम दे खिथा दे जेमार खालामबाय आं 3 मासनिनो हरब्रा गाबोननो नोंनि अनगा होनना मिनिहरबाय हनै बाय एक्सना मामुनि सना बायनो बाय आयु कमेन्टखौनो हराखै साननानै नेगासिनो आंहा रेस मामुनिया आंजों जाबायलै आरो रावबो दावलायखा सान्द्रि बायदि गब्लं होजोबगोननो बा मामुनि आंनिसोनो नै नेहाखौ गारनानै आंनिसो होनलायबाय मामुनि आंनि लाइफखौ होबाय र'सोमोन सरि दे मेमनो होनबाय आवसोमोन आं सरि मामुनि आं नोंनि लाइफआव होनबायावसो नै फैसासां हाय अनजुलि हाय अनसुमै हाय मामुनिसो होनदों थोस मामुनि ओइ मोगथां आंखौ सापर्ट खालामदो होनदों दे जेबो नङा JRM होनदों मामुनि ओइ मोगथां आंखौ सापर्ट खालामदो दे जेबो नङा JR नों मामुनि सना नाम्बारखौ हरदो दे होनदों अनसुमै लाइक टाइम थेंक इउ बिफोर सना होनदों खोमामोन नोंहा हाजिना नेहाबो आंबो नङालै रावखौबो आंनो नाङालै रावखौबो नाङानो जोंहानो आगैनो हाबा जाखांनायखौ फोथायाबा जालानो अनसुमै अनाय डिसिसन हेल' एम सनानो नोंलाय आंखौ ओंखायनो होनदोंना साना होनदों
Esmeta 196 and hello Son and Sona नोंलाय आंखौ ओरैनोसो होनदों ना सना होनदों मोनसे जों नोंसोरनि गेजेराव हस्टिं जादोंमोन होनदों गोदोसो हस्टिं जादोंमोन बेटाव Esmeta मेरे को भी दीजिए ना Esmeta मेरा को भी दो कोई नेहा होनदों कोई दोननोसै आब' बाय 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 Esmeta अके नेहा सना दे नेहाखौनो लादो होनदों बाय बाय आगै सना बे और बाहाय मुझे एक्सो हाइट खालाम सना आं बागानफोरनि सोंदोंमोन सोरबा हरदों नोंनि आंनि नाम लाना सना गुड नाइट बिलिसना गुड नाइट बाय बाय आंबो उन्दुखानोसै नै दसे थानानै खर' साबाय आं दे उन्दुदो दे आंबो उन्दुनोसै उन्दुग्रोबाय ओइ सोर नोंनो सारि फन जादो और बाहाय मंजुलि एक्स सोरलै और बाहाय मंजुलि एक्सआ सोरलै सोर बे कमेन्ट हर जेमार आं गाबोन हरगोन दे होनदों हेल' डार्लिंनो नेहा प्लिज
आंनि मेथाइफोरा आइ एम बेक दों अनसुमै नोंखौ लोगो हमनो हागोन दा होनदों मोगथां आं थांबायनो ओमफ्राय हाइद खालामनायखौ ओइ फिसा मानो जोहरखो लांथिया अनसुमै बे अनसुमै आइदि हरबाय आइदिजों हरबाय आं अखा हागासिनो जेबो खोनायाखै आब' अखा हागासिनो आंखौ कल खालाम दे हाय लाइक देन थेंक इउ मासे मा खबर खबरा बिदिनोसै नै बाय बाय आङो हाइद खालामनो नागिरदों बाय बाय गुड नाइट हरबाय बे जोंसोर रुममेयानो जागोन बे नङा होनदां हाइद एभ्रिबडि दे नोंसोर कमेन्ट गेलेबाय थाथ' दे आं खामानि मावदों माबा सि जोम होदां माबाखौ दे उन्दुनोबो ओंखारबाय जा गोदो गोदोनो आयु मेगनाव मा बारसिखोबाय सबनो अखा हानो फांखा जानाया बिदि
अखा खोरोमबायलै